Beranda mau kebay kubang ini sebenarnya tradisional lagi ompor kebay ini Karbi festival second day ini kita live ada sanau beri sanau wajib ini ajeng nonton belik jaga orang mana maya thanglah maya beri ini atra thangnya jaga orang cek nonton mana lah apa apa berat gejung baik kah kita nonton warna gejung kah berat mezang khane jaga oरैबायदि मानसि आरोना मोनायाव नै दा सानावनो माबायदि जादों मैयाबो ओरैबायदि मानसिमोन नै जायगाया बिराद मोजां आरोना नै बेयाव फैगासिनो थांगासिनो सानाव साबसिन नुयो माने मोनाबा मोनानि लाइटजों साबसिन नुयो आरोना ओमफ्राय दा जोंहा सानाव ओरै बेरायफैदों ओरैबो मोजाङानो सानावबो बेयावबो नोंथांमोना नायलांबाय था बेयाव मा दङ बिसिनि माबानि आरो रायदोंनि बुस्थु बानायनाय दंलाबायोखै नैलाय बिराद मोजां रायदों आरि माबा माबि दङ रायदोंनि बुस्थुफोर मा नांगौ दंजोबो रायदोंनि मरा थरा गासिबो रायदोंनि गोजा नै उवालफ्रा मा मडेल बिसिनिया नै नायनो हागोन मा नांगौ दंजोबो उवाल दङ थौसि दङ गाहेन उवाल थौसि जायगायावनो दानो सेस नै बे रायदोंनि गोजा बेफोरो रायदोंनि गोजा ओरैबायदि मानसि जौ संग्रा वा मा नांगौ दंजोबो ओइयाव नै बाब बरिया बरिया दाउ दाननाय दं र' नायलांगासिनो नै नायनो हागोन बेफोरखौथ' जोनो हाखानाय नङा दामफ्रा नाय दंफांनि मा दाननाय नांगौ दंजोबो बेयाव मोनजोबगोन मैया जों बेखै बेरायाखैमोन ना दिनै बेखायनो ओरै बेरायफैबाय नै नांगौ मोनजोबगोन बेखै बेराय जायगायावसो बेरायफैदों जोङो मोनसे जायगायावनो बारे बेरायखायाखैनो नायनो हागोन बेयाव सेस गावसिनि माबा आरोना साहा बिलाइ खाग्रा आरि दंजोबो सेस ट्रेडिसनेल ड्रेसनि गोजा आरोना गावसिनिनो मानसिफ्रा बेयाव ट्रेडिसनेल गावसिनि माबा आरोना मा नांगौ जानाय लोंनाय साहा खाग्रा ना माग्रा बेफोरो सेस रायदोंनि गोजा आरोना जायगायावनो हेबबाय थायो बानायबाय थायो रायदों गोजा फ्रायानो रायदोंनिफ्राय बानायनाय नै नायनो हागोन ओरैबायदि मानसि जादोंना नै नायबाय था नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायैयाव सासे बर' लोगो मोननाय नङा आरोना कार्बि गोजा जोंथ' रोंखाया कार्बि रायलायनो बिसोरो दा जों रायलायनायखौ नुयोबा गल'सो नायो आरोना जोंथ' बिसोरनि पाकाखौ मोनसेबो रोंखाया आरो बिसोरबो जोंनिखौ बुजिखाया जों थेवबो बिदिनो बेरायगासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे बिसोरो जोंखौ नुयोबा बिराद गल'सो नायो आरोना मा रायलायनाय जाखो होननानै बर'खौनो लोगो मोननो थाङा बेयाव दासिमबो मोनफेराखैनो आङो दङ नायनाय मानि कार्बि नोंथांमोना नायबाय थानाय जोबजासे नायलां बेयाव नायजोब नायजोब बां नायो मानसिफ्रा मैया बेराय जायगायावसो बेरायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला नायलांबाय था थ' नोंथांमोननो मोनसे देखायनोसै आङो जायगा थ' नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला नै नायनो हागोन उनखै दै बाज्रुमदों माबायदि साजायदों नायनो हागोन नोंथां ओरैबायदि मोनायाव बिराद हिट नुयो आरोना र' नायनो मोनायाव लाइट दंलायोना दाथ' लाइट गैया थ' नोंथांमोन देखायगोन र' जानाय जायगा साजायनायफोरखौ नाय गावसोरनि माबायदि साजायदों ओंथिनो नायनो हागोन साजायनायफोरखौ मैयाथ' नोंथांमोननो बे जायगाखौ देखायफैयाखैमोन दा इयाव देखायफैबाय थ' नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ जोबजासे जोबोद इन्टारेस्टेड जागोन आरोना दिनै भिडिअ साबसिन जागोन सानाव फैदों नालाय नायनोबा गाइस डाइनासर माबायदि साजायदों नै डाइनासरफोरखौ नाय वाव गिदिरखालै जायगाफ्रा नै ओइ न'आव नै नैनिफ्रायनो गयो दैया थिखिनिफ्राय नै नायदो जायगाफोरखौ माबायदि जायगाफ्रा थ' नै नायलांबाय थादो एबार एसे बेलेगखै फैबाय नार्सारि जायगाखै मैया बे जायगाखै फैखांखाबायमोन आरोना थेवबो मैया मोजां नायलाङासै मोनानायखाय दा एसे देखायनोसै र' नार्सारिखौ माबायदि नै नायनो हागोन
कार्बि ड्रेस नायनो बा नैयाव र' बेखौनो नाय कार्बि ड्रेस kan ibu yang sudah karpet dress sudah jengro kayak sentam berapa nih lampu beda beda pak ya dressnya nih wah ini naik nih bisnis karpet dress naik hah? Itu pun sah. Gila dengan manur. Karbi beri traditional dress. Naik nakan ya traditional dress kejar na ya. Bayar naik dengan isi kumkum. Menang bayar nih kejar. Rebut kumar na mansura. Baik bangsin saja jadi mana di जायगायाव पार्क सिस्टेम थानाय बे जायगायाव बिराद मानसि जाया जि जायगायाव बेरायग्रा जायगा दं बे जायगायाव बिराद मानसि ओरैहाय खम आरोना बेरायग्रा नालाय ओरैहाय जानाय लोंनायनिसो नालाय एसे खम देन्जार जाबाय मोनालायबाय नालाय मानसिया मानसि जोबनो गैयै मानसि जागासिनो बिराद मानसि बारायगासिनो मानो होनबा मोनाबाय मोना बेसेबां मोना एसेबां मानसि जायो बेयाव मोनायाव बिराद जायो आरोना जोबसिगोन नालाय एसे मानसिफ्राबो होंगो दोंगो जालांबाय थासिगोन गाबोनफोर बांसिन जागोन आरो गाबोन नै मोनाहांनाय लोगो लोगो इमान मानसि जाबाय कालसारखौबो देखायदों एसे नायनि र' सौराय सौराय न'नो बर'नि कालसार दं आरोना दख'ना जोंनि बर'नि बर' ट्रेडिसनेलनि कालसारनो इयाव नायजोबदो एबार setengah nanti ke sini tradisional boroni culture ising no singobrol nama ini boroni tradisional ni bagai deखायदोंमोन आरोना जों रायलायासै बर'फोर दंमोन बेयाव बुहुद खम आरोना बर'फ्रा बर' ट्रेडिसनेलबो दं आरोना जों दासो नायनो मोनै नुबाय मा मा दं दा मोनसे लकेसन गोदानाव फैबाय गाइस एक्सप' बेयाव एक्सप' दं मा दङ नायसै एबा नै एक्सप'आवसो मा नांगौ बेयाव मोनो जों ओरै फैयाखैमोन बेरायजोबनो हायाखै दाबो बिराद गोबां दङ दिनैबो हानाय ना जों बेरायजोबनो होमबा जायगाया बिराद गुवार आरोना बेखायनो हाया फिसा जेराव मेराव दंलाबायो गिदिंख'नो हाया थ' बेयावबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो दङ आरो एखे दंबावोसो गोजान थांसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आवबो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअ'खौ बारा सुट खालामनाय जायासै थ' दिनैनि भिडिअ'आबो बेखिनिसै आंनि भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय